थांखिया थारैनो नोंसोरना मा? जों बयबो मोनथिखागौ। इउनाइट वी स्टेन्ड, डिभाइडेड वी फल। हा गुरैयाव मावजिया खिखायो। देमग्लायनाय बिफांखौ बयबो दानफायनो खाबु लायो। होमब्लाबो नोंसोर मानो गावजों गावसो नांज्लायो? थांखिया थारैनो नोंसोरना मा? डिभाइड आसाम 50-50 ना डिभाइड बड' 50-50? गावसोरनि उदै सुफुंनाय ना दुखुथिया बर' बिमानि मोदै हुगारनाय? लाजिया नामा नोंसोर? ना नोंसोर निलाजि? बे मोनथाया नोंसोरनिल' नङा। बे मोनथाया गासैबो दुखुथिया बर' फिसाफोरनिबो। आबसुआबो बर'निनो गोथार आफाद। BPF आबो बर'निनो गोथार आफाद। BSS आबो बर'निनो गोथार आफाद। NDFB आबो बर'निनो गोथार आफाद। XYZ ब्लाबो बर'निनो गोथार आफादफोर। जेखि गौथुमनि मानसि बुथारा मानो, गासैबो असे बर' बिमानिनो फिसा। खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन, बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खिन्थाहर। आरो जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोननो हानाय बादि।